Hello, susu dong komen kalam deh. आ, गौरी भाई, हेलो हेलो गौरी भाई, कैसे है? बोलो बताओ। गौरी भाई, कस्तो खबर, राम्रो छौ क्या? गौरी, हेलो, खबर कस्तो छ? भन्नु। Bye bye, hello hello, most welcome bye bye. Good morning everyone guys. Please like me. Kus, kus, sus, okay. Mazama, mazama, okay. Hello. Hello hello, Masari, good morning Sana, good morning. कौन सी डिश से हो? आप कौन से देश से हो? मैं असम से हूँ, असम असम। लाइक डान, थेंक यू। अखा हादों, अखा हादों ना? दिनैबो बोथोरा एसे बोरैबालै, गय गायनो नागिरदोंबाबो। बाय बाय, हेलो बाय बाय, मैं आसाम से हूँ, आसाम से। और बताओ बाय बाय, आप कौन सा देश से हो? नोंसिनावलाय जोंनि एसे बोथोरा खोमसि जादों आरो ना, अखा हाहां माहां जादों। लोगोफोर कमेन्ट खालामबाय था दै, जास्ट 5 मिनिट।
Thank you so much अनरायनाय के लिए बहा थांखो खिन्थावनो लाइक दान एलं ब्र लाइक दान आखा माथो बहा थांदों 5 मिनिट होननानै बुंदोंमोन आङो रावबो गैया नामा होनदों आं मिथियालै कमेन्ट हराखै माथो गुड मर्निंग जिमेश देखो इतना सारा लोग है लेकिन कमेंट नहीं सॉरी लाइक नहीं किया माथो श्री तार सोना नरना सोना श्री हम लोग का अमेरिका मैन आ गया हेलो माय फ्रेंड बोल रहे अमेरिका मैन हेलो हेलो वाचका जिमी सिस्टर गुड मॉर्निंग जिमी डार्लिंग किधर है तू कहाँ गया on हेलो सोर दङ मा सोर आइडि नांगौ बुं किसको आइडि चाहिए बोलो एलं on मिस इसोरनो एलं वाटार एलं वाटार लोंदों नामा आरो दे एलं आइडि नांगौ नामा एलं लाइक गैया माथो राव खालामाखै फट लाइक सोरनो आइडि नांगौ आइडि किसको चाहिए बोलो आइडि सोरनो नांगौ आइडि सोरनो नांगौ गंसेयाव अपलड खालामदों आपलड खालामबाबो माबा जायोथ' मा होनना बुंगोन नायजायोथ' नाइट चाहिए नहीं चाहिए ब्रो ओके आल्ट्रा चेनेला डिलिट जाबाय नामा नोंना हेलौ ओमफ्राय जकिता नार्जारिया मा होनदों गुड मर्निं ब्र नावदारा जकिता नार्जारि नों माथो दसेनो दाद्रा बेसेन थांगोन नामा चेनेला नायनो र' गोबां हाबायलै आं नोंनि भिडिअखौ नायदोंथ' जकिता नार्जारि आब' नोंनि भिडिअखौ नायदोंथ' आङो ओमफ्राय माबोरै खबर आब' जगिता खोन्थाहरदो दे एलं on थेंक इउ एलं फुंनि ब्रेकफास्ट जागोन ना जायाखै जाम्बा नार्जारि हेलौ दारना र' थांगासिनो खिनाव दारना अके जाम्बा नार्जारि ब्र हेलौ बोरै खबर सबर दे खोन्थाहरदो दे लाइक डाउन खालामदो प्लिज सोर लाइक खालामो लाइक खालामना होदो दे हेलौ जाम्बा ब्र मा खबर बोरै खोन्थाहरदो दे खबर सबर
हेलौ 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 दालाय सोर सोरना आइडि नांगौ खोन्थाहरलाय आइडि नांगौबा मोनसे मोनसे हरगोन आं साल्टा हुबाय ओके ओके लं ओके थेंक इउ सो माच चाय नाश्ता हुआ नहीं हुआ है लोग मैं सारे ऑन थैंक यू सोर सोर दङ बाव खारजोबखो मानसिफोरा कमेन्ट खालामदो दे गाइस हा साइकेलखो फैलायाखैथ' सारे ऑन थैंक यू जोंना सोर फैखो निकचिं सांमा हेलो हेलो गुड मॉर्निंग एवरीवन हाय गुड मॉर्निंग बोल रहा है हम लोग का सांमा ब्रदर ने हेलो हेलो सांमा ब्रदर कैसे गुड गुड मॉर्निंग सांमा ब्रदर बोलो कैसे है सांमा ब्रदर क्या कर रहा है मानसियानो रावबो गैया नामजादा नानिनि जानाय रेडि खालामदोंनो अके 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 दे खालामबाय था दे रेडि खालामबाय था अके टिफिन लांफायो नामा नानिया टिफिन लांफायो नामा जानायनि कमेन्ट हरदो सनाफोर नामदाना कमेन्ट सामा ब्रादार किधर गया मानसिफोरा बहुत एलबि होजोबदोंलै दायो बयबो एलबि दाना फुं फुङाव कमेन्ट चेक लाइव मिलेगा चार ओके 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 चेक लाइव मिलेगा ओके ओके संगमा ब्रदर कैसे है मतलब हाल चाल क्या अच्छे है बोलो गुड मॉर्निंग सुबह का नाश्ता पानी ब्रेकफास्ट हुआ कि नहीं हुआ संगमा ब्रदर बोलो नाउ ब्रदर लाइक डान थैंक यू सो मच ऑन थैंक यू नाउ ब्रो माबोरै खबर सबरा नाउ गुड मॉर्निंग एवरीवन गाइस प्लीज टेल नाउ ब्रो मा खबर खोन्थाहरदो दे लायो ओंख्रि होनदोंना अके लाङो अके अके सोर सोर दङ कमेन्ट खालामदो सोर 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 दं कमेन्ट खालामदो दे स्रायनो गुदुं गुदुं गरम गरम कमेन्ट खालामदो मिस्टार बन
Very few of use are mana Mr. Bond said the company. Ragpati Raghav Rajaram Patit Patati Sitaram. Okay, on Masari, on. Thank you, thank you, thank you. कौन है 6 बंदा, प्लीज कमेंट करो। आप लोग कमेंट करने के साथ मुझे पता चल जाएगा मेरा एलबी में है। जी नमस्कार हार्ड रॉबर्ट, थैंक यू सो मच हार्ड ऑनलाइन थाखाय। मानसिफोरालाय मानसिफोरालाय दंना कि कमेन्टसो हराखै आरोना आं हराखै आं। जेबो नङा, कमेन्ट हराबाबो थाबायल' थाना नांगौ। लबानांगोन ना लबानांगोन। mana buंखो I love you खिनाव दारना I love you too, I love you too. Thank you so much on Royanically on thank you, thank you. रावबो गैला आरोना एबार। मानसिफोरालाय दंना गैया आं हमनो हायासैलै, मानसिफोरा दंना गैया साब्रै खोनालायबाय। दंबाबो सोर दं, गैयाबाबो सोर गैया, कमेन्ट खालाम दे। लोगोफोर फेस देखायनोसै ना र' नै आंनि फेस नायनोबा सोर नायो। हेलौ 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 कौन कमेन्ट करते हो।
थाथ' र' होनदारना जागोन दे जागोन दे जों फैबाय आरोना अन किउ सो माच जों फैनायनि थाखाय नोंनो आइडि हरनो आङो ओमफ्राय लाइक डान थेंक इउ सो माच अनामिका नोंनो नायनो र' दे आङो नेट स्ल' जादों बहुतनो मा जाखो नेटा नै जों हरखानायसो माथो बे राजाजों हरखानायसो दे नोंनो बेलेग मोनसे नायनो नों किसुन थाथ' नांदों अके अके आं नोंनो आइडि हरनो दे नेटा मा स्ल' जाखोब्रा बाबलै नेटा स्ल'थार सन्जित गुड मर्निं सन्जित बाबु नामदारना आं दखानाव थां अके अके दखान थांबाय थाबाय अके अके अन दां अके अके अन दं अके अके दे थांबा जाबाय आं नोंनो आइडि हरनो र' लाइक डान थेंक इउ सो माच लाइक डान होनो थाखाय साया ब्रह्मआबो आं अनामिकानि भिडिअ रानिं खालामना होनोसै बेजों हरखानायसो माथो बेजोंबो आंनानो गंनै नावदाना अके अके नोंना गंनैखा आरोना थेंक इउ सो माच सोर सोर दं नामदारा मिथिया सोर सोर दंथाय दोस्तों कौन है नया नया प्लीज कमेंट करते रहो और मैं आज नया वीडियो डाला है नया वीडियो को सभी लोग देखो प्लीज सपोर्ट में टेक के सोर सोर दं कमेन्ट खालामदो लोगोफोर नेट स्ल' जादोंलै बिरादनो थेंक इउ सो माच थेंक इउ सो माच बाय बाय आं थांबाय दे बाबुनो अके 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 आइडि नांगौबा आइडि नाङाबाथ' आरो थांदो दे जेबो नङा आं साया माबानो बसुमतारी अनामिकानो आइडि हरगासिनो दङ बहुत स्ल' माथो नेटा अनामिका नोंनि भिडिअ रानिं दै
बारखोलायबाय आसोला थाथेरनो हाखाया नादा। नेट स्ल'लै बुहुद मा जाखो? अनामिका का भी तो रनिंग हो रहा है। मोनसे दान खालामसै आङो। अनामिका नोंनि मोनसे दान जाबाय दे, नोंनि मोनसे दान खालामहरबाय आं, नायदोबानो जाबाय। कमेन्टबो हरदो आरोना आङो। मोनसे सम बसुमतारिया नाइस भिडिअ होनना हरलायलायदों नोंनि माबायाव भिडिअआव। नोंनो मोनथाम हरनाय जाबायथ' आङो गैला ओमफ्राय आरो नायदों गैनै मोनथाम हरनाय जाबाय। आं मा जाबावगोन किसना दाना मा जाबावगोन माने नेटानो स्ल'थार माथो जेबो जाया। त्रिस मिनिट जाबाय, 30 मिनिट आरो 20 मिनिट थाबावसै। 8था ग्रोबसो मोनसै जिखुनु। दखान फैबायबो नामा? राव फैथारला नामा होनदां? गैला रावबो फैनाय नंखाला, फैला। नेटाबो स्ल' जाबाय। आंनि भिडिअखौसो नायना होनोसैलै।
Thank you so much. On थानायनि थाखाय thank you. Net problem, hai naंदोंलै net problem. दखानाव दं दारे दखानाव दङ. Mainaw, mana komen dankah? Dan nङा komen dan nङा mainaw. Oh non, thank you. Sedang. खोनादों? Bye bye. Doननोसै आङो दोननोसै. Kalam morning. Good morning Ada. Sorry Ada आं खामानि दाला दाजालांदों. Okay. जेबो नङा. दोननोसैदां एलबिखौ रावबो मानसि गैला माथो. Okay, Sabiko, thank you so much. दोननोसैलै आङो. सना फुंनि मा जाखो होननानै आं ओंखाम जाबाय. रावबो गैला दोननोसैदां.
दोननोसै नों दोननोसै दा आङो जारौ फुंनि समाव बैसोखोलि बथलजों मा होनदों फिसाजोआबो कमेन्ट हरदों माथो रामजारा फिसाजोआबो कमेन्ट हरदों नामा बे मोसाहारिजों हरदों नामा कमेन्टखौ मा खालामदों आंनाबो बुंहरासै माथो होनबालाय आंखौ सिमांनि आनलिमिट हेलौ हेलौ दे सोर सोर दङ कमेन्ट खालामलाय खेबसे स्राय बिदिनोसै आरोना लास्ट कमेन्ट खालामबा एसे मोजां जागौमोन नामा लास्टनि बारा बुंखो नोंसोरनिखै अखा हायाखै नामा जोंनाव अखा हादों होनदों जोंनाव मोनायाव अखा हादोंमोन ओमफ्राय दायो बोथोरा बोरैबा अखा हां हां आरोना ओमफ्राय हाथ'दो आरोना मानसियानो गैया मा थानो दसे थाथ' ओंख्रि नांदोंना मानसियानो गैया माथो हाजिरा लेंहरदोंमोनलै गय गायनो फैयासै माथो हाजिराफ्रानो फाग्लासो दा फैया मा जाखोथाय हाजिराफ्राबो फैयासै आं खामानि थाङा होननानै बुंलायलायनानै हाजिरा लिंहरदोंमोन हाजिराफ्रानो फैयासै गैला लस जागोन माथो हाजिराफोर फैयाबा आं खामानि थांनाया साबसिन माथो होनबा गैला आं थानो बाबाय माबा गैया मानसियानो गैया 8 जाखाबाय 6 मिनिट अके 6 जन नङा सोर सोर दङ फाग्ला कमेन्ट गावसिजोबना होदो लोगोफोर कमेन्ट सोर सोर दङ कमेन्ट खालामलाय आइदि हरजोबगोन आङो कमेन्ट हरलायदों सनाफोर कमेन्ट हरलायदो सनाफोर नामदार ना गैला मानसि जाला मोनायाव बेनांसिनो आं मोनायाव फैयासै बेनांसिनो आं उन्दुलाबायनाय जाला माला गामसा गानलाबायनानै मासो मानसिफोर फैसिगोन नामा नेट स्ल' जाबायलै थाबथाला जोब्बाय दे नेटानो आंना जाला दोननोसैलै देलाय खेबसे कमेन्ट खालामलाय दोननोसै लास्ट कमेन्ट बै हाजो दैमा गाथोनाव नोंनि दिङाखौ जाबोगोन नों जेबोला
अराय अराय सम नेबाय थागोन आं दैमा गाथोन दैसा रुबुङाव। मानसिफोरा कमेन्ट हरनो बाग्रा जाबाय दाना। आंखौ जावबोगोन नों जेला फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला फैगोन बोथोरा सफैगोन जेबोला नोंजों आंजों जुलि जागोन गोथै आखुराव नोंनि दिङाखौ